हेलो लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जागोन लोगोफोर सोरनिबा थाखाय मोजां खौरां आरो सोरनिबा थाखाय दुखुनि खौरां। दा बेनि गेजेरावनो बुंनो थाङोबा आंनि सोलेरा मानो बिदि जाखो बेखौ नोंथांमोना सोमोनांनो जानो हागौ लोगोफोर। आंनि सोलेराव मानो बिदि जानो मोनखो, मानो जाखो, मा जानाय, बैफोरनि बागै फैदो लोगोफोर, बिदिबा आं नोंथांमोननो फोरमायनोसै। मानो फोरमायनोसै होननानै बुङोबा जाहाथे नोंथांमोननियाव आंनि जानाय बायदि बे जाथाया जाहाथे जाया, बेनि थाखाय आङो फोरमायनो सानबाय लोगोफोर। बेनि सिगांनो नोंथांमोना गोबाङानो मोनथिगौ आरो गोबाङानो मोनथिया जानो हागौ। मानो होननानै बुङोबा थाम्बनेलाव होनाय जि बिफांनि पिकचार, बै बिलाइखौ लायोबा बा फोनोबा मा जायो बेनि बागै गोबाङानो मोनथिगौ आरो गोबाङानो मोनथिया। बेखौ लायोबा मा जायो बेनि थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ हगारनाय जाहैबाय। दा बेनि गेजेरावनो बै बिलाइखौ लानानैनो आंनि सोलेराव बिदि जादों होननानै नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ। आरो मानो लादोंमोन बेफोरखौ सोङाबाबो जासिगोन, नङा होमबा लोगोफोर? मानो लादों होननानै बुङोबा माबा मोनसे जाहोन थानो हागौ, बेनि थाखाय लादोंमोन। बेनिखायसो बिदि जाहैबाय होननानै नोंथांमोनाबो बुजिखागोन। खमबाबो बे बुस्थुखौ लायोबा 10 दिननि बारा नांगोन आरोना हामनो, बेनो मेन बाथ्राया। आरो बेखौ लायोबा जोबोर आलौना थानो हाया आरो लाखांनायनि उनाव बिगुरा गोसोम गोज्जा जानानै दोलायो। थिग बिदिनो मानसिया थानो हाया जाहैयो। बे जाथायानो दा आंनियाव जादों होननानै बुंनो हायो आरोना लोगोफोर। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नुजाथिनो हायाखैमोन। दाबो बर्थमान आङो आंनि जाथायखौ खोन्थाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना गोबां मानसियानो मोनथियैया मोनथिबाय जानांगौ बा गोबां नलेज मोनबाय जानांगौ बेखिनियाव। मा बिलाइ बियो, मा दंफां, बेखौ फोनोबा मा जायो बेनि बागै स्क्रिनाव होना दोनखादों लोगोफोर बे दंफांखौ आरो बे दंफांनि नामखौ मा बुङो। जायगा लायै जायगा बायदिसिना नाम दोनो आरोना लोगोफोर, दंफांखौ सिनायना लाबानो जाबाय। आदसा लोगोफोर, बेखिनि सर्ट भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव अन्नानै सापर्ट खालामलायदो, लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो, जाहाथे मोनथियै सुबुंफोरा जाहाथे मोनथियो। बेनिखायनो शेयार खालामलायदो लोगोफोर। दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, बिदिबा गोजोननाय थाबाय।